हेलो लोगोफोर बड' जब इनफो यूट्यूब चेनेलाव बरायबाय आसा खालामो नोंथांमोना गासिबो मोजां दङ दा बिग आपडेट लाना फैदों लोगोफोर बेनो जाबाय आसाम टेट दा फाइनाली आसाम टेट जामारसिगोन नोंथांमोना मिथिखाबाय आरो बिनि भेकेन्सिया टटेल ओंखारगोन एलपि इउपि एचएस खौ लानानै 22,921 दा बेनि गेजेराव लोगोफोर बर' मिडियाम स्पेशल टेट थागोन आरो गार' मिडियाम मणिपुरिनि थाखाय थागोन आरो जाय नोंथांमोना डिप्ल'मा दङ नोंथांमोना बे एप्लाइखौ खालामनो हासिगोन आरो जायफोरा डिप्ल'मा कमप्लिट जायाखै नोंथांमोननि थाखायबो मोजां खबर बेनो जाबाय नोंथांमोना फाइनाल इयार बा नोंथांमोनाबो टेट एग्जाम होनो हागोन आरो जाय नोंथांमोना डिप्ल'मा गैया बेनि बागै गोदान आपडेट फैथ'वाखै नाथाय बेयाव बुंखाबाय लोगोफोर इडुकेसन मिनिस्टारा जे जायफोरा डिलेट कमप्लिट जायाखै एबा बिएड कमप्लिट जायाखै फाइनाल इयार थ' नोंथांमोनाबो एग्जामखौ होनो मोनगोन टेटखौ अक्ट'बराव दा फाइनाली अक्ट'बराव जागोन होननानै एनाउन्स खालामखाबाय नोंथांमोना अक्ट'बर जानाय लोगो लोगो टेट एग्जाम होनो हासिगोन आरो सेप्तेम्बर जानाय लोगो लोगोनो एप्लाइखौ खालामनो हासिगोन दा नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय था जोबजासिम आं नोंथांमोननो मोननैसो प्रुफ लाना फैदों बेनिखायनो भिडिअखौ नोंथांमोना नायलां आसा खालामो मोजां मोनोबा लाइक खालामगोन कमेन्ट खालामगोन गोदानै फैदोंबा चेनेलाव साबस्क्राइब खालामगोन आरो लोगोफोर बुंखादों टेटआ नोंथांमोननि एप्लाइआ स्टार्ट जागोन सेप्तेम्बर जानाय लोगो लोगो दा सेप्तेम्बर जानाय लोगो लोगोनो जों एप्लाइखौ खालामनो हागोन दा बेखायनो जों थांसो फैदो अफिसियेल वेबसाइटआव दा अफिसियेल वेबसाइटआव फैयोब्ला नोंथांमोना दायो जेबो आपडेट मोननाय नंथ'वा दा DEE आसाम नोंथांमोना बेयाव फैयोब्ला जेबो आपडेट मोननाय नङा दा लोगोफोर टेटआ जायखिजाया अक्ट'बराव जागोन होननानै कनफार्म जाबाय नोंथांमोना बेयाव खोनासंनो हागोन मोनसे अडिअ थ' नोंथांमोना अडिअ खोनासंनो हागोन दा बेखौ प्रेस मिटआव बुंदोंमोन लोगोफोर बेनो जाबाय इडुकेसन मिनिस्टारा बुंदों जे टेटआ अक्ट'बराव जागोन स' लोगोफोर बिदिब्ला जों खोनासंसो फैदो मोनसे अडिअ रेकर्ड थ' नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थादो আমি এই 2020 পাতিব নোৱাৰা টেট পৰীক্ষা আমি 2021 টেট পৰীক্ষা পাতিবৰ কাৰণে আমি সিদ্ধান্ত গ্ৰহণ কৰিছো মই আকৌ কৈছো আমি নিযুক্তি প্ৰক্ৰিয়াৰ লগে লগে আমি টেট পৰীক্ষা 2021 চনত পাতিবৰ কাৰণে আমি সিদ্ধান্ত গ্ৰহণ কৰিছো অসম চৰকাৰে আমাৰ নিযুক্তিৰ প্ৰক্ৰিয়াটো আৰম্ভ হ'ব আৰু একেলগে যেহেতু আমি 2020 টেট পৰীক্ষা পাতিব নোৱাৰিলো এতেকে সেই পৰীক্ষাটো আমি 2021 আমি অক্টোবৰ মাহত আমি টেট পৰীক্ষা পাতিবৰ কাৰণে আমি সকলো প্ৰস্তুতি সম্পূৰ্ণ কৰিছো दा फाइनाली नोंथांमोना खोनासंनो मोनबाय आरो बे टेटआ जागोन अक्ट'बरावनो नोंथांमोना अक्ट'बर जानाय लोगो लोगो टेट एग्जाम होनो हासिगोन आरो सेप्तेम्बर जानाय लोगो लोगो एप्लाइआ प्रसेसआ स्टार्ट जासिगोन स' बेखौ सिगांनि आपडेटआव मोनखादोंमोन नोंथांमोना भिडिअआव बेनो जाबाय 22,921 भेकेन्सिस एलपि इउपि आरो एचएस थागोन बेनि गेजेराव बर' मिडियाम थाखाय मोजाङै टेट जागोन होनना बुंदों दा बेखायनो नोंथांमोना रेडि जादो सेप्तेम्बर जानाय लोगो लोगो एप्लाइखौ खालामनो हासिगोन स' बेनिसिम लोगोफोर आसाम टेटनि बागै गोबां मोजां आपडेट फैगासिनो दङ नोंथांमोना चेनेलाव साबस्क्राइब खालामना लादो गोदानै फैदोंब्ला दा आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक खालामगोन कमेन्ट खालामगोन आरो गोदानै फैदोंबा चेनेलाव साबस्क्राइब खालामना लादो स' लोगोफोर बेयावनो दोनथ'बाय आसाम टेटनि बागै आरो जेब्ला मोजां अफिसियेल आपडेट फैगोन आं नोंथांमोननो थाबैनो होनो नाजागोन बेखायनो नोंथांमोना चेनेलाव नायबाय थाबानो जाबाय